Limasinafor ang Jobanivlog tusunan tamko fin kipsawar wawai shoy majeje foban na mohorlan sinafor damgoi empai vlogs ko fora jebesne lang manjabai hanemani interesting kamna chesta खालामो आङो ओमफ्राय आंनि अबस्थाखौ नायदों माने आं बिराद बिदि लावनो लुगैबाय होननाय जादों आरोना बाट राहा गैया हाबाफारि इज हाबाफारि ओमफ्राय सनाफोर कनफिउज जानो नाङा जायगाखौ नायनानै मिन्थिखाबाय आं गोबायदेरियाव दंफैयो सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो नायदो सनाफोर या देखो मेंबाय फा दिनै सानसे नुयैखौ जा गोबाव मोनलायदों आं ना मिथिबाय बिराद खस्थ' मोनबाय नामा लामाया मोजां नङामोन सनाफोर आं फुङाव दोनबोनाया बिथाङा गुवाहाटियावसो थांदोंमोन आरोना सिगांनि ब्लग्सआवबो आं खिथाखादोंमोन सुटिया बेना गुवाहाटिनिफ्रायसो जायो होननानै बिसिना ओंखायनो बेयावसो थांदोंमोन आरोना डाइरेक्ट गुवाहाटिनिफ्राय सुपारजों एकदम धुब्रि डाइरेक्ट थाङोना बियो डाइरेक्ट धुब्रियाव गाखोबाय ओमफ्राय जोंहा फैयाबाबो जायोमोन ओमफ्राय जोंहाबो गाबोन धुब्रियाव फैनाय नङा दालाय धुब्रियाव फैनाय नङामोन बे गारिया डाइरेक्ट धुब्रियाव थांनाय गुवाहाटिनिफ्राय डाइरेक्ट धुब्रियाव थांनाय ओमफ्राय जोंहाबो गाबोन माबानि गुरु नानकनि बन्द नालाय है माथो खालामबावनो बेहा बेयाव गामियाव आजादि थाफैगोन होननानै जों बे एकदम दिगदार खालामनानै फैदेरबाय आरोना जोंहा स्कुटिजों फैबाय बिमा फिसा साथामजों बिहा फैबाय ओमफ्राय बै एरियायाव बिदिनो एसे एनै हेर फेर जादोंमोन जों आगोल सफैबायमोन नेलायलायनानैहाय सफैबाय आरोना मोनाबोबाय ओमफ्राय खयथा जाखो 7ता साराय 7तायानो जालायलायबाय खर'फ्रानो सिं सिं मोनलायबाय आरोना दुगैया ओमफ्राय नोङो सानसे दुगैयाखै इयो खोमसियावनो थांनाय साराय 7तायाव थांनाय दुगैदा कबि भाजा एवगासिनो आङो बांला होननायाव मोनबासो ओंखारदोंमोन माबाफोर लांफानो नामा मानाव सोंहरबाय माइ हामबाय नोंसोर मा जानो बेखौनो लाबो ओमफ्राय बिफानाव सोंहरबाय आङो ओमफ्राय बे होनबाय नांलालै दा मोनानानै जाबाय थाला सिम्पोल जानोसै होननानै बुंबाय नालाय जेबो लाबोआसै आङो ओमफ्राय बे कफिया न'आवनो दंखायोमोन मा लाबोखानाय बेखौनो एवबायल' आरोना लाबोनांबाय नालाय आरो माथो संनो गनाय मबाइल हमबाय थाग्रा बेमार जाबाय होनदोंलाय फायरेमाया दालि मोननानै थाखाबायमोन दालिजों ओंखाम ओरै ओमफ्राय जोंहा बिथाङा दै गुदुंसो दुगैगोन जाहैदों आबोदो दे दैया अरा जोंलायबाय नै आंहा आंबो मेंबाय आंबो रोगाना होनो हाला आं मिथिला गाज्रिमोन मोजांमोन होननायसो जानोसै दे जोबोद गोजांबोदोंबो गगा मोनबोबायबो नांथाबोजोब्बाय बिदि फाथ्लाजोंनो फैनाय जादोंना गवाखै फा मटरा गख'वा जादों दैया जोंना खुनु हमनो हाया आरोना अबेबा समाव एसे रानो अबेबा समाव फर गलाङो अर सायनायनि मजायानो आलदा सोनाफोर गोजां बोथोराव 10 hours later. Good morning, Nani. Good morning, Apa. Good morning. ये भगवान दे एसेयावनो आं लागावथारसै खामानि मावनाया थारमाने सोनाफोर सिदासे ब्लग्सखौ आं अखानायैसो लानो हाबाय मैया ओरैबादि खनदसे खर' सानानै ओंखाम गैया दै गैया मोनायाव आरोना फाग्ला सोर बिदि हानो दे नोंबाबो आंबाबो खर'आ साखागोन मेगन मोदैनि थाखायनो ओरैबादि ओमफ्राय सासे सुबुंनि जानायखौबो नै सुहैनो हायाखै आङो गामाखालि सुनानै दोनोमोन बेस्रा बिदि हारसिं जाबा आंखौनो नेयैनो सिखारगोन साननानैनो बेसेबांबा देरि जानानै जादों आरोना ओमफ्राय थान्दाना सुवाखै खनसेनो थासिमला रुनानैसो गाइखेर नै मैया कफि एवनायानो आंनि फाग्ला दाबो दं फुदुंनानै दोनसै आदायै जानांगौ कफिया गोदै जाहैदों ओमफ्रायसो बासन बर्थन मा दङ सुनोसै आङो दंखला वासार गलांजादों सिबाय बेखौनो खेवग्रा जेबो गैयाना ओइ सासे बांगालनावसो नायहैनो थांदों आरो जोंहा
दाथ' मिथिबायना सोनाफोर सोरबा सोरबा आगैमोना होनबायानो दाथ' गुमै फैबाय लाभ स्ट'रिखौ मिथिखासिगोन आब' लाभ स्ट'रिखौ नों खिथाखासिगोन लाभ स्ट'रिखौ खिथादो होननानै बा आगैमोना बावथाराखै आरोना एकदम जोंनाबो मादै लाभ स्ट'रिबा गैगोना गैया जा मिनिनोसो ओंखारबाय आं फाफिफोरखौ होमबाबो नाजागोन र' मा स्ट'रि दङ बेखौनो खिथानो नाजागोन दा सोनाफोर आं फुंनि रेडि खालामनानै लागासिनो मामबारामबारनो मैया आङो बांला होननायनिफ्राय थासिमनो लाबोखादों नालाय बेखौ रुबाय आङो गगाबो मोन्दों खर'बो सादों दासिमबो दंबावो फारि फारि आरोना ओजों उदैयाबो उखैदों ओमफ्राय जानो हाया ओमफ्राय मानाव सोंबाय आङो बिदिनो गुसु जाखायो ना मायो बिदिनो सुइटार गानखानांगौ नामा होननानै निहिर खुयो नामा होननानै खुवामोननो दिनैसो बिदि खुदों नायदो ओइ उखुन्दैयानो नुहुरलायला आरोना खुवा खुनायानो हा ओजों गगा मोननायजों खर' सानायजों निहिरनि गुसुजों नांथारदों आंहा थां थांनो बयनिबो जायगायाव खुबाय खोमा ना सोनाफोर जोंनियाबो नै एकदम ओंखायनो सानबाय आं क'क्राझाराव माथो निहिरखौनो बारा नुवा ओंखायनो सोंबाय आं मानावहाय खुवामोन दिनैसो खुदों होननानै बुंबायासै दिनैनिफ्राय सुरु माने आरोना पुर्निमा नांनानै सुरु जाबाय बेहाबो बैया माने दुसासा सुइटार मोनामलायनायखौसो बुख्राख्रा मोनामलायनायखौसो सोनानै दं आरोना हाबानिमोन सोनाफोर हाबायाव होनायमोन हाबाया गोजां बोथोरावमोन नालाय सुमु ओंखारजोब्बाय थावबाबो सिबाय गारजायाखै आंजों गारा आं गानबाय थागोन आरोना गोदोथ' फाथ्लि खोमोरियामोन ओमफ्राय दा मथा नालाय नै उदैयावनो थेबजानाय नंला आरोना लावग्राखासो थेबजासिगोन सुइटारा मोजां फिसाबाबो ओंखायनो गानबाय थायो आं फैबानो गानो बेखौनो गानो आरोना मोजां मोनथारो आंहा हाबायाव अननानै होनायनि खोथा ओंखायनो गारनो हाया ओमफ्राय बे मानसिया दंखल फाहामग्रा लायदों ना अस्त्र लायदों ना मानसिखौ लायदों दाबो फैनो रोङा आरोना ना खनसेनो दागावसो ना लायखो जोंना खाथियाव दाग दङ ना फुरा नानि बाजार जाग्रा फुङाव जायो खनसे ओमफ्राय सानसुआव जायो खोमा मैया बेखौसो गोसोखांदोंमोन आरोना बियो ओरैबायदि ना मोनो जाहैदों ओमफ्राय हिनजावफोर थाङानो बेवहाय हौवाफोर गोजा आरोना बाजारा ओमफ्राय हिनजावफोर सासे थांबाथाय जा नायो जाहैदों आरोना नाफाम देनो मा देनो लायो मालाय सोरबा सोरबा जोंहाबो एबार बानायनाय जायासै मायाबो फुरा हारसिं दाबो फैया साहा पानि दुंनानै सेस जालायबाय फिसाजो फिसाला गाइखेर लोंखांलायबाय बिमायं बिबै लाल साहा लोंखांलायबाय गाइखेर साहा फुदुंनानै दङ गैया थासिमलायाव सुग्लांसिगोन आंबो लोङाखै थासिमलाखौल' एसे एसे जागासिनो उदै अरनाय नालाय नेदों आङो नेखायो बेस्रा गावबो नेयो आंखौ फैमारबाय रायनाय लोगो लोगो फैमारबाय नाखौनो लायमारदों बेस्रा मानसिखौ लानो नागिरबाय नोंगे फुंगे जानानै दङ गस्लाबो गानबावाखैसो बेयावसो नेफैगासिनो दं नों आबैखौ ओइ इसोर अमा आदार होनायावसो खाजाबाय बेहा खानानैसो समायबाय दाख्लै खायाबो मायाबो उदै बोरैबा लेदे नुबाय थादोंमोन बे माथो खानानैसो देलायलाय नुबाय दा ना मा ना अमा नों नेबाय थादों आबैखौ होना ने आबैखौ नेबाय थादों नों दाङाखै अमाखौ दाङै थां थाङा थांमारथारदों दुगैयाखै बे अमाया दुगैयाखै ओहो फुंनि खामानि दामानि स्रां जानायजों सान्दुङाबो ज्राव दुंनायजों सुइटार खुनायजों आरोना सुनाफोर लामायाव एसे ओंखारनाङो लामानि महरखौनो नुवाखै आंहा मैयाबो मोनायाव सफैनाय वाव सान्दुङा दिनैबो होखावगोन आरोना निहिराबो हुलुस थुलुस खुबाय आरो सान्दुङाबो हुलुस थुलुस दुंफिनबाय आरोना बिथांनि बैसाङाव एसे जिरायनो मोनाबा सान्थि मोना आङो गावबागाव खामानि नांथाबगासिनो दङ फुंनि एसे स्रां जाबाय ओमफ्राय सोनाफोर दाथ' नुखाबायना गाज्रि मोननो नांला आरोना आं एसे नोंथांमोनखौ थगायनाय बायदि जाबायना मोजां खिथायाखै स्रांनो ओमफ्राय सोरबा सोरबाथ' गोगोमसो रागा जोंसिन खोमाना आंखौहाय मा थगायो दसेनो फैयो होनो दसेनो थाङो होनो दसेनो लोगो मोनफिनो होनो दसेनो देखायफिनो होननानैहाय स' बिदिनो जागासिनो दङ हालोदानो ओमफ्राय जोङो फैलायनांगौ गैथारामोन गैनायालाय ओमफ्राय होमबाबो फैबाय आरोना बिथाङाबो न'आव ज' थाफैबा मोजां मोनो बियो ओंखायनो एसे बन्द'आवनो मेंनाय बानाय दोननानै एकदम हुलुस थुलुस फैनाय जादों आरोना दा ओमफ्राय एसे स्र' स्रा दुगैनोसै खर'आनो दाबो थिग मोनाखै आरोना बोरैबा जाबाथाय बोरैबा थां थां मोनो अब्लाबो बहाथो उन्दु मोनजानो बिदि आंहा किस्मत गैया दाबादियाव आरोना आंना जा हाला जादों बेखौसो देखायफायो नालाय सोनाफोर
आगोल खिथाब्रेबा जानाय नङा ना नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट मोननाय नङा मोनसे ब्लग्सआवनो मोनथिखाजोबा दस्रा ब्लग्सआव बोरै इन्ट्रेस्ट जानो नङा होमबा ओंखायनो एसे कनफिउसनाव दोननाय जादों आरो बिजावजालि ओमफ्राय बोरै दहाय मना गिदिरा नों लादोंमोन मना गिदिरखौ ओमफ्राय आंनि एकदम दाउब' गारांजों रोजाबगौमोन स्टेसनाव सानजों दानो स्टेसनाव हाजारसे मोनबोगौमोन बिजावजालिसो जोंहा सिन्था गैया नोंल' नङा आंबो लिस्टआव फैगासिनो दङ अमा हारि गोजा जोङो एथ' मावो नाय आब'मोनखौ थेवबाबो नायदो जोंबो टाउनाव थानायखायसो टाउनाव थानानै बुदों होनगोन ओमफ्राय नायदो नै गामियाव थाग्रा एथ' मावनानैबो रेस्टआनो गैया थेवबो बुनायनो ओरैनो माने देहायानो थाखायोना आब' फुंग्रा देहा थाखायो आरो जाय खर्स बादि जाबाबो फुंनि देहा नंगौ साम' खांख्राइ अमाया अमा जों अमा लिस्टआव गोलैयो नुदों बारा गोबाव रायलायनोबो टाइम गैया मिथिबायना गावबा खामानि आरोना आंबो एसे खावब्लासो फैदों आंहाबो बिदि टाइम गैया सुरु जानोसैलाय टाइमा जालायबाय नङा होमबा सनाफोर दा ओमफ्राय दंथ'यो फज बिथाङा एसे बारा गोबावबो नङा खुसियानो बारा गैखानालाय एसे बासायनानै दोननाय बेखिनिमोन बेखौनो फैबाय बियो दा आङो ब्लगखौ दोनथ'नोसै सनाफोर बारा भिडिअ खालामबाय थाबा जानाय नङा खामानि जोबखायाखै नङा होमबा ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो नोंथांमोना जानो हागौ आंनि फेसाव स्माइल नुनानै आरो गावसोराबो खुसि मोनफिनबाय थांनायावथ' सोरबा दुखु मोनखासिगोन ओमफ्राय सनाफोर आं नोंसोरनि कमेन्टखौ सोरखौबा रिप्लाइखौनो होनो हास्लाबाखसै आरो न'आव फैबाथ' मोनथिखायोआनो बेनिफ्राय बे भिडिअआवबो सानगोन मानो आब'आ आंनि कमेन्टखौ बेयाव मेनसन खालामाखै मायाखै बा मानो रिप्लाइ खालामाखै होननानैहाय भिडिअफ्रा आंना बानायखानानै दोननाय दङ ओमफ्राय नै दा बानायनायसिमावबो आङो माने आपल'डखौनो होनो हाख'वा जानानै दं आरोना अब्लाबो होलांसै फारि फारि नोंथांमोननोबो शेयार खालामलांसै फारि फारि थै बेसे गुंग्राय सुरुखुबावनो गन्थंआनो दोलालायबाय खोमा आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय